बरायबाय लोगोफोर बिका एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव अन्नानै लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव। Hello? Oh, Sona. Oh, Sona जागोन दे होनबा बाय आंबो थांगासिनो दं। गोबाव जाबाय मोन सना मानोथो इमान गोबाव जानाय सरलै सना आं नांखारनायनि गोबाव जाबाय थोड़ थांसै Baik, biफां लाइफांफोरा बेसे समायना नायलाय औ जोबोद समायना बेबायदिनो जों मोजां मोनलायनायाबो जोबोद गोथार सना बैयावनो दसे जिरायनोसै SAYA MAYA uндurunasi dong माथो फाथिखानो नाया र' सालाखै Kobita urjun pakai dhwrwm urjun salah ini
Hei, salah simak, bener lo distak. Urunai, urunai bathra buंदो बे हाथैखौसो सरगोन साला खामानि गैया इमान गोजौ जानानै दाबो बेसे माखासे दोङो गाबोन हाथायाव फाननो लांनांगोन सरजा Hei, burai. Salah patikurku dangkai jupsing nang, be pati ini kan ini distak. Hello, Sona, मा खालामदों? दं ओरैनो जनानै नोंखौसो गोसोखांबाय दंमोन आं नंगौना सना? औ सना आं दिनै मा सिमां नुदों नों मिथिगौ ना? मासे मांदो सना आंनोबो खोन्थानाय नाय खोनासं होनबा ओइ खोनासंलाय नोंनिया सोरबाफोर मोजां मोननाया हरलायबाय नामा ओइ सना मानो बिदि नोंलाय आंहा नोंनि अनगा रावबो गैया फन लाखिनालाय माथो खालामगोन नोंलाय दा गामिफोरावनो थांलाबायनोसैलै आं दिनै बिदिसो नामा होमबालाय फै आंखौ बेरायनो लांफै दुइ बय दानाबो आंना फैसा थाइसेबो गैया ओइ सना आं दिनै थाङा गाबोन थांगोन दे सानैजों बेफोरखौ आं जेबो मिथिया नों आंखौ दिनै लांनांगोन लांखाथारनांगोन ओइ माइनाव आंना दिनै फैसा थाइसेबो गैया माबोरै थांनो आं रांखौलाय मानो नांगौ आंना दं फैबानो जाबाय नोंनाव थाबाबो आं दिनै थांनो बासायदों आं बुंबायना फै होननानै दे थांसै होनबालाय आं दे होमबालाय थाब फै आं बै गामियाव नेनानै थागोन औ जागोन दे होनबालाय दोननोसै आज की इस मीटिंग का कारण आप सब लोगों को पता लगी गया होगा ऑफिसर्स यस सर Oi bos, jangan lagi. Mata kubra ayya samane करू पास न दिए Oi ro bos खास न दिए Bos, mata zora sulai bisra. Hei, mata ye beran saya panwa.
Hey, Jero, I love you. मा एसे गाज्रि नोंसोरलाय माथा माथा थाबायनो हाला जालांबाय नोंसोरनि थाखायनो नङा आं नोंखौ जोबोद मोजां नुखादों बेनिखायनो आलो बुंदों खाथियाव फैलाय खेबसे फैदों होनबा देलाय खेबसे मेगना मिसिब दे जागोन ਇੱਕ ਦੋ ਜੋ ਬਈ ਨੀ ਤੇਰੇ ਖਾਸ ਨੱਡੀਏ ਉੱਤੇ ਵਾਲਾ ਰਾਹ ਕਰੂ ਪਾਸ ਨੱਡੀਏ ਸੋਚ ਲਈ ਨਾ ਜੱਟ ਪਿੱਛੇ ਹੱਟ ਜੂ ਮੈਂ ਚਾੜੂ ਦੇਖੀ ਨਵਾਂ ਚਾਨਣੀ ਵਿੱਚ ਮਸ ਟੈਂਗ ਤੇਰਾ ਲੈ ਜੂ ਗੁੰਡਾ ਗੈਂਗ ਨੀ ਮੈਂ ਲੱਤਾਂ